खाथियाव थाङागौ लाफा दुगा फिल्म दा फैगोन 20 तारिखआवहाय फाथाबारिनि सनापुराव बेखौहाय माबा ओपनिं खालामसिगोन आरो माबाफोर फैनानैहाय जायफोर बे फिल्मखौ बानायदों बे आर्टिस्ट बिथांमोना फैजोबगोन ओमफ्राय बेखौहाय बे फाथाबारिनि सनापुर गामियावहाय बेखौ ओपनिं खालामसिगोन नायनो गोसोब्ला नायहैनो हागोन आरो सोरबाफोर लायनो गोसोब्ला गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होदों इयाव कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय बेनो दा लाफा दुगानि पोस्टारखौहाय बैयाव होबाय कमेडिया बे फिल्मा जागोन जाहैबाय 20 तारिखआवहाय खुंथानिफ्रायनो प्रग्राम जागोन ओमफ्राय बेवहाय गोबां आर्टिस्टफोर फैगोन नोंथांमोना ज' थांनानै नायहैनो हागोन आलमालि बिथानि बाजारावहाय बैयाव लाफाबाय मोनसे ओमफ्राय जनता बाजाराव मोनसे लाफाबाय लाफा दुगा कमेडि गोदान फिल्म दा बेखौहाय रिलिज खालामगोन जों लागोनि माने पोस्ट अफिस फाथाबारिनि सिङाव थानाय सनापुर गामियावहाय ओपनिं खालामगोन फैगौ 20 तारिखआवहाय 7थानिफ्राय प्रग्राम जागोन नोंथांमोना थांनो गोसो दंब्ला थांनो हागोन दालां जाबाय आमथेखाया फ्रिसै हरलाबो बारबोनो हायो दा फिल्मखौहाय जागायगोन जाहैबाय हरनि 7थानिफ्राय जागायगोन फिल्मखौहाय डाइरेक्ट फिल्मा दङ जाहैबाय 2 घन्टा 35 मिनिट डाइरेक्ट दङ फिल्मा आरो एलबाम दोंसे दङ गेजेराव बेनो दा नोंथांमोननो खिन्थाहरबाय आङो दा नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैनो हागोन बेनो आं गामियाव थायोमोन आं टाउनाव फैदों थाखा फैसानि थाखाय आं दा बिजनेस मावो माबायदि बिजनेस जोंब्लावनि आखाइनिफ्राय बारग'नो बेफोरबायदि खेलाखौ जों गामियाव गेलेयो जोङो मोसा आरो लख्रानि हाथाय सानगासै आच्छा आं नोंखौ खुलुमबाय आफा बिनानै मोनाबा खावनांगौ आफा खावनानै मोनाब्ला सिख'नांगौ आफा दा सोरनोबा खिथा नोंलाय दाबो आंनाव मोसौ गाय मासे दङ बहाजोंनि मोसौ गाय बायनाया बबाव दं नोंलाय आं मोनसे मोजां स्कुल खुलिनानै जायगानि गथ'फोरखौ मोजां खालामनो सानदों